Good morning. Good morning. Good morning, India. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दायो बिराद फुं आरोना 5ता एसे बारबाय। ओमफ्राय आङो मर्निं वाक खालामफैदोंमोन। नै बियो जोंहानि दुब्लि। आङो बे दुब्लियावनो सम मोसाफैबाय थायो। निहिर गाखोथ'नो दाथ' गोजां बोथोराबो माबाहांबाय ना माहाय ओमफ्राय निहिरा बिराद मोजां सिरिनानै थायो आरो ओमफ्राय बेयावनो निहिर गाखोथ' रिल्स बानायफायो मोसाफायो। ओमफ्राय दायो आङो मोसाखांबायबो। ओमफ्राय दा मोसाखांनानै बै जोंहानि बारियावहाय मैगं नागिरलांलायनोसै आङो भल मैगं सम थायबाय थायोना ओमफ्राय दिन थायोना थायाखै मिन्थिया। ओमफ्राय आं दिनै मोनसे ब्लग बानायनो नागिरदों आरो दिनैनि दिनावहाय मा जाथाय जालाङो जिखिजाया बानायलांबाय थागोन। ओमफ्राय दाखालि जोंहानाव आलासिफोरबो फैदोंमोन ओमफ्राय बे आलासिफोरखौबो एसे भिडिअ लानानै दोनदों बेफोरखौबो एसे देखायलांसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। मोसानायमोन ना आङो रिल्स बानायनायमोन ओमफ्राय बिराद मेंग्लु मोनबाय आरोना। फुङाव बेबायदि एक्सारसाइज खालामबा बारल'बाला बिराद मोजां मोनो आरोना देहाखौ रेजें मोनो माहायबाबो गोलोमदै गहोनो हानांगौ होमबानिया मोजां मोनो। आं बे सेन्देलखौ बिराद गाननो बायो गुदुं जायो सेन्देला। बिदि सेन्देल गुदुंखौ गानबोला मेगननि प्रब्लेम गोनांनि थाखाय मोजां नङा आरो बेनिखायनो आं गाननो बायो बेखौ। आङो बै मोनसे गोथां दाब्लाब्ला गानबाय थायोना फिसानो आंखौ सोरबा भिडिअ नायबाय थाग्राफोरा आन्दाज खालामोमोनदां आरो सेन्देल मोनसेखौनो गानबाय थायो होननानै कमेन्टआव नुदोंमोन आरोना आङो मा सेन्देल मोनसेल' गाननानै मोसायो होननानै। ओमफ्राय दा मर्निं वाक खालाम फैनायावसो मोसायोना आङो गाननो मोजां मोननायखाय गानबोयो आरो बेखौ। ओमफ्राय नै बेफोर गानो गेजेर आं दैसो गानथ'बायमोन फांखाबो गैया माथो थायथ'वाखै गोरलैसो ना खौथ' मोनगोन मोननाया ओमफ्राय दा जों रानदोंसो नामा बे हाग्रा ना मा माखौबा फोबाय खोमालै सायाव थायो सायाव देरसाबनानै दं माथो साइज गैया माने देरबाय बियो माबा बिसोरो थायनाय समाव ओरै दिन्दां गोलैना थायो मोननांगौ न' नङाबा माबा जानो नागिरो। समायनाथार बे थाइसेया हले देरबावनांगौमोन आरोलै मैगंखौनो फलल' नागिरनाय जायो मैगङा इयाव फलल'सै ना खुमब्रा दङ बिलाइ बे थाइसेयाथ' राबाय खोमा ना बेखौ बिजनेस बानायनो दोनदों। मैगंखौ खाखांबाय नै भल फिथाइ खाबाय ओमफ्रायो माबाजों आलुजों एसे रोसि जेब संना जानो थाखाय लाइ ओमफ्राय मुला नङा लाइ ओमफ्राय बुथुवा ओमफ्राय माबा नैबे खुथ्रा इदि लगाय गथाय खाबाय आरो ओमफ्राय फाथो बंफां बेयावहाय फांसे दंमोन फाथोखौबो एसे खाबाय ओमफ्राय आरो न'आवहायबो इदिनो फाथोआ फांनैसो दङ बेखौबो खाहैगोन। ओमफ्राय आरो माबा जोगोनार दंफांबो दङ बेखौबो इदिनो गोरलै बिलाइफोरखौ खानानै लगाय मोनदेर रोसि जेब संना जानोसै आरो दाखालि खेबसे बेबायदि जानायमोन जि गोथाव मोनखानायमोन ओमफ्राय बेखौनो लुगैफिनदो आरोना गोसोफोरा। ओमफ्राय दा संनाय मानायफोरखौ आं भिडिअ बानायबाय थाला बेखौ दाखालि आलासि फैनायावहाय मा संनाय मानायफोरखौसो भिडिअ लाखादों नालाय ओमफ्राय बेफोरखौसो देखायलांसिगोन आरो बैग्रिया बिबार बारजोब्बाय गासिबो
बे भिडिअ'आ मैयानि मर्निं वाक खालामनायनि भिडिअ'मोन जोङो मैया दाबसे जायगाथिं थांदोंमोन आरो ओमफ्रायो ना सानायखौ लोगो मोनहैदों नाखौ मोजांथार नुनानै नै माबा बायनानै लाबोबाय आधा केजि बायनानै लाबोबाय फिथिख्रिखौ एक्सट्रा खालामबाय माखौ एक्सट्रा खालामबाय बे गायनाया नों वाव हिमांसि गायनाय बिबार बारसिगोनानो वाव गुड मर्निं Good morning. Good morning. India. Nah, Bang. India. Good morning India. Hende. Deh hende. Good morning India. Yow मा खालामदों? नों मा खालामदों याव? मेथाइ जादों? बेयावसो जायो नोंना मेथाइखौ? हा? हेरनाय मा मेथाइ जादों? हेरो? Wah, हिमांसिनि साहा लोंग्रा जायगाया मुथुवा नाखौ बेबायदि जेब संनानै जानो लुगैदों होननायखाय बेबायदिनो संनानै होबाय आरोना आङो पियास एरि सेरनानै ओमफ्राय दायो आङो मैथा खारै संगासिनो दालि एसे होनानै आरो नाखौ होबालाय होजाबावगौमोन ना भाजाखौनो संखाबाय नालाय ओमफ्राय होबावनाय जायासै आरो एसे फोरानबायसो नै मैथा खारैयाबो मोनखाबाय ओमफ्राय आं ओंखाम मैगं संगौमानि हिमांसि बिमाया नै माबा बानायदों आरोना थाइगिर आसार बानायदों थाइगिराबो न'आवनो दंखायो मालाबानो बानायनो होननाय नाथाय बोथोरफोरानो बारा मोजां नङामोन ना अखा बोथोर बेनिखायनो बानायनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै एसे सान्दुं दुंनायखाय नै बानायनो लाबाय आरो सोरबाफोर थाइगिर जानोबा जोंहानाव लांफै दंनाया दङ थाइगिरा दा बायदियाव जानो नांगौ ना सोरबा खाथि खाला बावाबा जाया इदि होननायबो खोनानाय आरो आङो नंगौना नंला मिथिला ओमफ्राय दा आलासिफोरा जोंहानाव मोनफैबाय नै बेसोर सानैबो आनै जोंहा आफानियावसो बिनानाव आनै दिनैसो फार्स्ट टाइम फैदो बिसोरो जोंहानावहाय ओमफ्राय नैबे उन्दै गथ'आ बै आनै फालि गोजा लानायनि फिसाजो ओमफ्राय बैसोर सानैया बै सासे आनैनि फिसाला ओमफ्राय बिदि जिंथारावहाय जनायाथ' जोंहा आइ बै सासे आदैया जोंहा आइनि असे बिजावजालि आरो ओमफ्राय दा आङो नाखौ एसे फोरानदोंमोन ना नै बेबायदि जाबाय आरो ना फोराननाया मोजां रानबाय स्र'नो सिथाबदों बेखौनो सामुस लाना एसे एरखागासिनो आं ना फोराननायफोरखौ सामुसफोरजोंसो एरखाखायो ना गोरानफोरनि सुफोराबो हाबबोला बिराद गोथावना ना दाखालिथ' आङो हाबजानानै आखायानो जि गाज्रि जानानै दंमोन ओमफ्राय गिनानै इदि खालामबाय आरो सोरनि जिबिलाय सोरनि बे जिया हाबायलै नोङो बे भिडिअ'आ आलासिफोर फैनायनि सिगाङावसो लानायमोन ओमफ्राय दा भिडिअ'फोरानो एसे बारला बुरला जालाजोब्बाय आंना एडिट खालामनायावहाय मालाय हिमांसिया बिमानि बाहागो जिखौ जि थान आवथायग्रोखायो आरोना आं जि आवथायनायाव हाथा फिथानो ओमफ्राय आलासिफोरनो मा आइटेम संखो एसे देखायनोसै संनाय मानायफोरखौ देखायला डाइरेक्ट मोननायखौ देखायनोसै नायबानो जाबाय आइटेमसा बांद्राय गैया नैबे ओंखाम नैबे जाबाय दालि थास' आलु पनिर मैथा बांगालजों सयाबिन फ्राय लेस्रा फ्राय आरो पापर आरो बानलु दङ दै आसार आलासिफोरा हरबो थानाय जाखानाय नङा नालाय बिनिखायनो एसे थाबैनो जाहोनाय जाबाय आरो ओमफ्राय दा निरामिस जाहोनाय जाबाय आलासिफोरनोबो आलासिफोराबो दिनैनि दिनाव जेबो जाखाया फायफेरा दिनैसो फार्स्ट टाइम फैनायमोन नाथायबा मा होनो आरोना बारफोरानो मिलायलायासै ओरैनोथ' जोंहानाव बेदरफोरबाबो मोनजानाय नंखाया नाफोर जाहोहरनो हागौमोन आरोना हेलो खोमसि जाजोब्बाय ओमफ्राय नै दायो आङो मैथाजों नाजों संनाय भिडिअ लाबोलायबाय बियो दाखालि बावैनि भिडिअ जोंहा ना गिदिर लाबोनानै मैथाजों संना जादोंमोन आरोना ओरैबादि गोथावमोन ओमफ्राय बेखौ एसे भिडिअ लानायखाय बेयावनो होफादेरनाय जाबाय
ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअ बेखिनियानो जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला एसेनोसै बाय